गोरबोनि मेगना मोदै गयो। MCLA सन्जय सरगयारिनि बाख्नायथाव हाबाफारि गोबांथार दङ जोंनि दैदेनगिरिफोरनि मदद आं मोनबोदों। बरायदों मानबावदों MCLA सन्जय सरगयारिया गावनि गोदै मिलौदो देंखोखौ होनानै मेथाइ खनबोनाय मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ बरायदों सन्जय सरगयारिया। अदालगुरि जिल्ला हरिसिंगा समष्टिनि सस्त्रपारा UPPLनि मावखुलियाव मेथाइ खननानै फोरमान बिलाइ थानाय एबा रेडिअ आर्टिस्ट बिथांमोनखौ अनसुंथाइजों लोगोसे मान खालामदों MCLA सन्जय सरगयारिया। बिथांनि बेफोरबादि हाबाफारि लानानै मावनाय खामानिखौ बाख्नायदों देंखोगिरि बिथांमोना। सिगांग्रो आंनि गोरबो सिंनिफ्राय हामग्लायनायखौ आङो बावहरदों। आङो मिथिबाय दिनै बे UPPL सरकारनि थ्रुयै दिनै जिथु आर्टिस्टफोरनि जे एकालिन जिथु हाहिज्य बे हाहिज्यखौ आं दिनै मोननो हाबाय। आरो बे मोननो हानायनि थांखिया बेनो मानसिया जेब्ला गुन गोनां जागोन आर्टिस्टआव जेब्ला गुन गोनां जादों बेबायदि हिसाबैसो आङो दिनै बेखौ मोननाय जादों। आरो बेनिखायनो आङो नोंथांमोननिसिम आङो गोरबो सिंनि हामग्लायनायखौ आङो बावहरबाय। उन जोलैनि थाखाय आङो बेखौनो खावलायगोन दिनै जोङो समाजाव बा बिभिन्न मानसिफोरनि जिबनाव जोङो सानो जे आर्टिस्टफोरखौ जोङो बारा गुरुत्व होनाय जों नुनो मोनाखै। आरो बांद्राय जोङो बेफोरबादि आर्टिस्टफोरनि बेलायाव मोजां सिन्था धारना खालामनायफोरखौ जोङो नुवाखै। बुंनायाव जोङो फिसा जानो हागौ बे आर्टिस्ट सोदोबा बा बे गायक सोदोबा फिसा जानो हागौ, नाथाय जेब्ला जों भितराव हाबनानै नायगोन जोङो नुनो मोनो जे सासे सिंगारनि गेजेरजों गोबां मानसिनि जिबन जोङो परिबर्तन खालामनो हायो बा गोसो सोलायहोनो हायो। दा बे हिसाबै उनफिरिनि थाखाय आङो खावलायगोन जे बेफोरबादि गुन गोनां जानो थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जा आवगायबोयो आरो बेफोरबादि मोनसे गियानखौ जेन' नाजावनो थाखाय ओंखारबोगोन बेखौनो आंनि गोरबो सिंनिफ्राय गुरै हामग्लायनायखौ बावहरनानै आं एसेयावनो दोननाय जाबाय। बेनि सिगाङाव बेफोरबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ बा अनसायनाय बेफोरबायदि मोनदोंमोन नामा? गोदोआव जेब्ला BTC सरकार जादोंमोन बे समायावबो आङो बेबायदिनो मोननाय जादोंमोन। खननै जाहैबाय, दाजों आङो खनथाम जाबाय। बेबायदिनो आङो आंनिफ्राय हाइजफोरखौ आं मोनबोबाय थानाय जादों आरो दासिमहालागै आङो बे अबस्थायाव दङ। गाहाय नोंथाङा ओरैनो मानि थाखाय सिनायथि जादों ओरैनो? दायो स्पेसियेलि आङो दायो आंखौ रायजो राजाफोरा सिनायनायनि जाहोना बेनो आं सासे खनगिरि हिसाबै देंखोगिरि हिसाबै आंखौ गोबां मानसिफोरा सिनायनाय जादों। सुजुनाय दोंसे सुंद'बाबो बोनानै होनो हागोन नामा? आंनि सुजुनाय मेथाइ गोबां दङ दंनायालाय। आं बावैसो सिगांनो थांनाय बोसोराव मोनसे मेथाइ सुजुनायमोन। बे जाबाय जे गोसोनि राव नेयै नेयै गोरबोनि मेगना मोदै गयो, बेबायदि दोंसे मेथाइ खननायमोन। नोंथांनि दिनै बे जिथु एकालिन दामनाय बेयाव सोरबाफोर दैदेनगिरिफोरनि सहाय मददफोर दं? गोबांथार दङ जोंनि दैदेनगिरिफोरनि मदद आं मोनबोदों। खारन आं बेबादि मदद जुदि मोनबोआमोनब्ला जोंनि गेदेर गोलावफोरनि एडभाइस जुदि आङो मोनामोनब्ला दिनै आङो बे स्टेजाव फैयामोन, बेखौ आङो गोरायै आं बुंनो हायो आरो।